गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बर'नि सिनस्रि माहारि आफाद एबसुनि गोथार गायसनथाय सान 15 फेब्रुवारिखौ देग्लाय बिटिआरजों लोगोसे आसाम नाङैनो जेरावबो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों एबसुनि बिबानगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्राबो खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो। मख'जाथावदि दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनि उननिफ्राय माहारिबादखौ बिथा खालामनानै बर' हारिखौ अराय रैखाथि होबोनायजों लोगोसेनो बर' माहारिखौ जौगाहोथारनाय थांखिजों खामानि मावबोनानै देग्लाय 57थि बोसोर आगान होसिगोन। जारिमिनारि आरो गोग्गाथाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि गोथार गायसनथाय सानखौनो देग्लाय मिरु एबसुआबो बाक्सा जिल्ला एबसुनि मददाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै सालबारि कलेजनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंगोन। बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि मुस्रि कनिन्द्र बसुमतारिनि दैदेननायाव मिरुनि मोनसे हानजाया खामानि मावनायनि सायाव खौरां लाहैयो। खौरां लाहैनायाव क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि मुस्रि काम्फा बसुमतारिया बाहागो लानायजों लोगोसेनो बाक्सा जिल्लानि आफादगिरि उमेश दैमारिजों लोगोसे जिल्ला आफादनि बिबानगिरिफ्राबो बाहागो लायो। लेबु फिथाइखौ आसामनि रायजोआरि फिथाइ महरै गनायथि होबाय। रायजोनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय आसाम सोरखारा दिनै लेबुखौ आसामनि रायजोआरि फिथाइ महरै गनायथि होबाय। लेबु फिथाइया जोंनि जायगायारि जामुंफोरखौ गावनि रुजुजायै मोदोमनाय आरो एन्टि अक्सिडेन्टनि गुनफोरजों जौगाहोदों। सिगांनिफ्रायनो मुलुगनाङैनो मोनसे जर'खा अनसायनाय मोननो हादों, जायनि थाखाय रायजो सोरखारा लेबु फिथाइखौ आसामनि रायजोआरि फिथाइ महरै गनायथि होबाय। गसाइगाव इउपिपिएल दोलोनि गेदेर सुबुं गौमा हाबाफारि बिटिआरआव राजखान्थिनि दुंबुर बारबारदों। रोजा रोजा सुबुंफ्रा इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सराइबिल ब्लकनि सिङाव गान्धी नोगोर फोथाराव इउपिपिएलनि गेदेरथार सुबुं गौमायाव सराइबिल ब्लकनिफ्राय गासै सा 1600 गोदान सोद्रोमाफोर आरोबाव गुमा ब्लकनिफ्राय सा 1960 गोदान सोद्रोमाफोर गासै सा 3569 सुबुंफ्रा इउपिपिएलआव जयेन जाफैदों। जयेन जानाय हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि आफादगिरि एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारियावनो प्रमद बर'आ बाहागो लानानै ओरैबायदि बिबुंसार होदों। बिथाङा बुंदों दि इउपिपिएलआ अरायबो रायजोनि गोजोन आरो जौगानायनि खामानि मावदों, जायनि थाखाय अरायबो सुबुंफोरा बजबना लादों। जोंनि गोहोआ अरायबो सुबुंफोरनि जोबनो गैयै मददआव दावगानो खाबु मोनदों, जायनि गेजेरजों बिटिआरआव गोसो बाउसोमनायनि गोजोन आरो जौगानायनि हाबा मावदों। एचएस फाइनाल आनजादनि सोंथि बिलाइखौ मबाइल लिक खालामग्रा दायनिगिरि नाजामुल खानखौ रुपसि पुलिसआ एरेस्ट खालामबाय। मैया 12 फेब्रुवारिनिफ्राय हायार सेकेन्डारि फरायसालिनि जोबथा आनजादा जागायबाय। गिबि जागायनायावनो रायजोआव आरोबाव सोंनाय बिलाइनि लिक जादों। परबतजरानि गोजौ फरायसालिनि इंराजि आयदानि सोंनाय बिलाइया लिक जादों। परबतजरानि बासबारि सिनियर सेकेन्डारि कलेजनिफ्राय मबाइल सोंथि बिलाइया ओंखारदों। सोंथि बिलाइखौ मबाइल लिक खालामग्रा दायनिगिरि नाजामुल खानखौ रुपसि पुलिसआ हमनानै लांदों। जाथायसालियाव परबतजरा रुपसि पुलिस बिफाना नुजाथिफैनानै दायनिगिरिखौ हमो आरो नायबिजिरनाय खामानिखौ आखायाव लायो। आरोबाव दिनै क'क्राझार जिल्लानि परबतजरा महकुमानि सिङाव परबतजरा सिनियर सेकेन्डारि फरायसालिनि ग्रायुं रमेन्द्रनाथ रायखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामबाय। मख'नो गोनांदि 12 फेब्रुवारियाव खुंफुंनाय एचएस आनजादनि गिबि सानाव बे फरायसालिनिफ्राय सोंथि बिलाइया आउट जादोंमोन। जोबोद दुखुनि खौरां। मेथाइ रोजाबगिरि आरो फावखुंग्रि मल्लिका राजपुतआ गावखौ फोथैना लादों। रोजाबगिरि आरो फावखुंग्रि बिजय लक्ष्मी उर्फे मल्लिका राजपुतआ दिनै सन्देह गोनां थासारियाव रुंसारि जादों। बिथांजोनि गोथै सह'खौ बिथांजोनि न'नि खथायाव फासि नांनाय हालोदाव मोननाय जादों। जायगानि पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। जायगानि पुलिसआ गोथै सह'खौ
पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनायनि उनाव जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। गोजोनथाव खौरां, चिरां जिल्लानि बासुगाव हालगिरि गामिनि सन्जिब बसुमतारिया 100 रांनि टिकेट लाना अदि बान्थाखौ मोननो हादों। बे लटारि खेलाखौ होदोंमोन बाक्सानि बाथौ फुजा मेला आफादा। सन्जिब बसुमतारिया सेथि बान्थाखौ मोननो हादों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।